So hello dear friends, welcome back to my channel. आङो आंनि गिबियावनो आंनि बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलाव आरोबाव साफ्रोमखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' दायो बे समावहाय आङो नैबे दुब्लि बारियाव दंफैयोलाय। That means most of time I like to visit that paddy field. बांसिन समावनो आङो दुब्लि बारियाव बेरायनो मोजां मोनो because the very plains and not any, what to say, होथे होथा जेबो गैया आरोखि ना, प्लेन मोजां बार मोनो। बेनि थाखायनो बेबायदि लांदां जायगायाव फैनो थाखाय आं मोजां मोनो आरोखि। स' दायो बे भिडिअखौ खालामनायनि जाहोनानो जाहैबाय, स' ख्रिस्टमासनि सिगां, that means आङो आंनाव मोनसे मेसेज फैदोंमोन। आच्चा, बे मेसेजखौ लानानै आङो दिनैसिम आं भिडिअ बानायनो हायाखै, बेनि थाखाय I am very sorry. So बे मेसेजखौ हरदोंमोन बिथां नारें दैमारि होननाया आंनो बे मेसेजखौ हरदोंमोन। बियो होनदोंमोन, ब्रादार, माने जे गले गले जिनाहारियाव थांनाया फाप खेमा मोनगोन ना मोना बा फाप खेमा दंना गैया, बेखौ बियो बे मेसेजखौ हरदोंमोन आरो बियो बुंहरदोंमोन अन्नानै भिडिअ खालामनानै होदो होननानै। अब्ला आं बेखौ बुंहरदोंमोन आरोखि ना, दे खालामगोन आङो भिडिअखौ होननानैहाय। स' बे समावहाय आङो बेखौनो आङो सरि बुंनो सानदों, मानो होनबा आङो बिराद टाइम जाबाय बिनि सायाव टाइम होनो हायाखै, माने दस्रायावसो आं बांसिन टाइम होगासिनो दङ। स' बिथां नारें दैमारि, जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नुदोंब्ला आङो खावलायदों, आङो बे भिडिअखौ गोख्रैनो खालामनो थांगासिनो दङ। So I am very sorry, extremely late, because of late. आङो लेट जानायनि थाखाय, नोंनि बे मेसेजखौ मोननानैबो लेट खालामनायनि थाखाय आं खमा बिबाय, अन्नानै जेन' खेमा होयो। आरो आं बे भिडिअखौ गोख्रैनो खालामनो थांगासिनो दङ जे गले गले फाबाव गोग्लैबाय थानाय, फाब मावबाय थानाय मानसिया जिनाहारिल' नङा, गले गले फाब मावबाय थानाय मानसिया इसोरजों खेमा मोनो ना मोना, बेखौनो आङो बे भिडिअखौ खालामनो गोख्रैनो थांगासिनो दङ। स' एगजामपोल हिसाबै आङो बेखौनो बुंनो सानबाय, बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गुसुं एगजामपोल होनो सानदों। That example is this, माने जोङो मिथिखागौ, साप'ज एगजामपोल हिसाबै आं नोंसिनि सिगाङाव अरखौ लाबोनोसै। अर होनोब्ला जोङो बयबो मिथिगौ, अरा खामो हो, अरा खामो एकदमबारे। बेनि खामनाया बिराद आलादा, जोंनि मोदोमफ्राव खामोब्ला बिराद गिदिर खहा खालामो, बेखौ जोङो बयबो मिथिगौ। दे मोनथिखानानैब्लाबो जुदि माने अरखौ खामो होननानै मिथिखानानैबो जुदि गावनि आसिखौ सावनानै लायोबा बे बुहुला जोंनिनो जागोन आरोखि ना, जोंनिनो जागोन। आङो बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय। स' जोङो बयबो मिथिगौ जे गाज्रि खामानि मावोब्ला, फाब मावोब्ला जोङो दायि, इसोरनि सिगाङाव गोरोन्थि दायि जायो होननानैहाय जोङो बयबो मिथिखागौ। स' बेनिखायनो स' बे भिडिअखौ आङो गोख्रैनो खालामनो थांगासिनो दङ। ओंखायनो बेजोंबो जोङो मिथिनो हायो जे जोङो मिथिनानैबो मावबाय थायोब्ला मा जागोन, बेलाय खहाया सोरनि जागोन, बेखौनो आङो खालामनो थांगासिनो दं। स' डियार फ्रेन्डस, स' अन्नानै माब्लाबा समाव आंनि भिडिअआव उसुबिदाफोर जानायफोर बा मोनसे गोरोन्थिफोर जायो बा थालांदोंब्ला अन्नानै आंनि साबस्क्राइबार्स, आंनि भिउवार्सफ्रा अन्नानै जेन' खेमा होयो, बेखौनो आङो खावलायहरबाय आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों। मानोना दे इसोरनि बाथ्राया मा रोखोम लिरजादों, बेखौसो आङो बे भिडिअआव लाबोनाय जायो। माने आङो दस्रा रोखोम मोनसे हानहरनानै आङो लाबोनो हाया। दा गाहाम बाथ्राया गोथार बाइबेलाव मा बुंदों, बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों बांसिन बेस खालामनानै लाबोनाय जायो आरोखि। आङो माबा गुबुन माबा माबि आङो हानहरनो गोसो गैया। दे गोथार बाइबेला जोंखौ मा फोरोंदों, मा बुजायदों, बेखौनो आङो बांसिन लाबोनाय जायो। आरो बे लाबोनायाव समाव समायथे मानसि हिसाबैथ' गोरोन्थिया जोबखाया, गोरोन्थिया थाखायो। ओंखायनो माब्लाबा गोरोन्थिफोर जाहरबायोब्ला आंनि भिडिअआव बा जाबायब्ला अन्नानै खेमा होयो। बेनि थाखायबो मोनसे आंनिफ्राय गुरै। खावलायहरनाय थाबाय। स' बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम आरोबाव बेखौनो मिथिहोदों, जोंहा जे जोंनि मानगोनां जोंनि मादै रेनुखा, बियो दासान्दि इसोरनि गाहाम बाथ्राखौ बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलाव बांद्राय लाबोनो हायाखै। मानो होनबा बे मादैनि देहाया एसे असुस्थ', बारा थिग नङा, लोमजानायजों भुगिनांनानै दं आरो दायो एसे मोजां जाबाय, हामबायानो। स' बेनि थाखाय बिराद सरि होननानै बियो बुंदों आरो बयनिसिमबो बेखौनो बियो खेमा बिहरदों, जेन' फैगोन समफोराव साबसिन हामसिन इसोरनि गाहाम बाथ्राखौ जेन' लाबोनो हायो। बेनि थाखाय बयनिसिमबो इसोरनाव आर'ज खालामथों होननानै जोंनि मानगोनां मादै रेनुखा मुसाहारिया माने खावलायहरदों नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो। स' हामबायसै खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर, इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों आरो बे गोदान बोसोराव नोंथांमोन साफ्रोमजों अरायबो लोगोआव थाफ्लायथों। बेनो जोंनि मोनसेल' बरसा आरो आर'ज। स' हामबायसै आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनो थाखाय। इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों। फोरबो जिसुनि मुङै गोजोन्थों। एसेनोसै।